सिन्देला लिमोनो ना गोब्राबखौसो लाबोनांगौ ओंखायनो आंबा गोब्राबखौसो गानो खस्थ' अफरदनि खालामनानै मिसनाव फेल जाबाय आरो ना माथो खालामनो गोदान जायगा नागार फैलायबाय आरोना जोङो हाजो खुरखानाय गोदान जायगा नागिर फैलायबाय आरोना नै माबा बानायगासिनो बिदिनो जादों ना गोदान हाजो गुगानाय नागिर फैदोंलाय औ दोमैलुसो जाबाय आरोना बोथोरानो जों दुगैनो फैदोंमोन जोंनिथिं सान्दुं ओमफ्राय बेवहाय गैया नै दोमैलुसो बबावबो थांगोन मानिया जोंल' जागोन नागिरहैगोनसो दालाय बे आगदाजों थांनांगौ आरोना ओरैजों हाजो गाखोबाय ओमफ्राय ओरैजों जायगा नागिरफैनायसै ना फार्स्ट टु लास्ट देखायनांगौ जायो सोरबा दंफैयो नामा माथो बाइक गाइसबो मोनफैबाय बिराद खस्थ' आरोना अफर'दिं लामाया औ लामाया नै दैया नै क्या बात है बेनिफ्राय लांजाला बेयावनो राथिं खस्थ' नैबे बिथाङा मथु साहाब गोदोनिफ्रायनो नुबाय थाखायो बेखौ खानायखौ माबायदि सिनना होदों माबा एलियान सिस्टेम भिउआ जों दा बेवहाय नागिरहैगोन आरोना ओइ गोजौआव नैबे जराव थांनांगौ आरोना दा गेजेराव थांगासिनो नोंथांमोना नायबाय थादो जोबजासिम गोजौआव नागिरहैसै जोङो हेलाय होननानै खानाया जाला फाग्लासो जागोन दे होमबा लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय दा नै मोनफैबाय फार्स्ट दै मोनबाय आरोना नै फार्स्ट फिसा बिराद गोजौआव थांगासिनो आङो रायलायनाया जालांला फाग्ला बिराद खस्थ' सहैनाय ना हाजोसो गाखोबावनांगौ आरो बेसेबांबा गोजौ मुराजों गाखोलांनांगौ आरोना बियो लोगोफोर नायबाय था जोबजासिम नाय लेट्स गो खस्थ'आथ' जाखागोन मिथिखाबाय ओमफ्राय नै सोरबाबा दंफैयोलै फाग्ला गारिया बेयावनो दं सोरबा दुगैफैदों ओमफ्राय मानसिफोर फैयो आरोना मा गोजौआव दंहैखावो मानसिफ्रा आंनिबा आंलाय थांबाय सोंदोंमोन मानसिफोर दङ होननानै गारि दं सेंग्रा सिख्लाफोरबा एदावना थांनि लामायाव अबावबाजों थांबा अबावबाजों ब्लं मोनहैयो दे बियो खिन्थु बिदिनोथ' देन्जार आलादासो गोजौआव थांनानै दंहैयोदां मानसिफ्रा दावरावथार माथो रायलायनाय खोनादां ओमफ्राय लोगोफोर जोबजासिम नाय नोंथांमोना दुगैनांगौ फाग्ला फैनाया लस जायोना जेबो नङा हिनजावफोर थायाबानो जाबाय हौवाफोरल' थानांगौ लामाया फिसासो आरोना नै गोजौसिम थांथारनांगौ दै बाज्रुमनाय खोनाखाबाय माथो एसे लिभारसो दं नामा फानसौ औ लानो दासो ससे मोनदों नै थाबोहांबाय गैलालाय फैदो हाला दाबो आदायानो जायाखै दंथारबावो बैयासो आरोना दैसो थांथारनांगौ बालायलायखायो आरोना ब्रम ब्रम मोनजोबो बेयावनो सुगैनोसै नामा बाल नैबावनो दुगैनोसै नामा फैदो लालु खस्थ' मोनदों दुगैबावनो हो देन्जार ना अफरद दाबो जेबो जाबावाखैसो फार्स्ट दै मोननाय आरोना नैबे बेसेबाङावनो मेंफैखाबाय सारि
लागा बरिया मोनजेनबाय आरोना बोरै जाखो हालो थाबोबाय बोरै जाखो नै नै ओरैसो लामाया ओरैसो सिन्देला लिमोनो ना गोब्राबखौसो लाबोनांगौ ओंखायनो आंबा गोब्राबखौसो गानो ओहो ओरैजोंसो नैबेजों बोखोनो हाया अके नोंलाय फाला मोजाङै दासो मोनहांदों फाला फुल स्टेपखौ जाला आरोना दानो मेंग्लिजोबखाबाय दानो आरो थांबावनांगौ गोजौआव दंबावोसो आरोना नोंथांमोनहा नायबाय था ससे दंबावोलै फाला मुरा माबा दंफांखौ गाखोबावनांगौसो दंफां मुरा माथो फै मोनसे बाराबावो गैला दंफां मुरा गाखोनांगौ निमा गालेंखौ मोजाङै फै हा बिफां दालाय गोलैदों मोख्रा मा जाखो मिथिया बारसो नै दासो मोनदों मेनखौनो फाग्ला मानसिफ्रा फैखांबायलै मेरला दंफांजोंसो मानखोनांगौ बैयो हनै दंफांजोंसो मानखोनांगौ ओमफ्राय हानो हाया हा औ दैया बारा गैया नामा माथो बिराद खस्थ' गाखोबोबाय दैयानो गैया आरोना लोगोफोर मिनिथावथावसो दैयानो माने एसे खम जाबाय आरोना अखा हायाखै दा नै दिनैसो अखा हाहां जादों आरोना बुस्थुआ ओमफ्राय दा अखा हाबासो जासिगोन बे बुस्थुआ दाथ' जाला थांफिनसैसो दुखुनांथाव खोथा आरोना ना मा होनो लालु जाला बै मोनसेयाव दुगैफिनसै मैयानियाव लोगोफोर नायबावदो बै मोनसेखौ डाइरेक्ट बैयाव मोनसिगोन आरोना लोगोफोर खस्थ' अफ्रदनि खालामनानै मिसनाव फेल जाबाय आरोना माथो खालामनो गोलोमलायबाय होमबा नेक्स्ट प्लेस थांफिनसैलाय आरोना बे जाथ'लायबाय होमबा लोगोफोर डाइरेक्ट लोगो मोनसिगोन बैयाव मोनसे लकेसना बेनो जाहैलायबाय नै ना माबाया नाथुरिया जोंना ओमफ्राय नै दंबावो थांगासै दा मैया थांनाय दाख्लै थांनायाव थांफिनसै आरोना दे होमबा नोंथांमोनहा नायबाय थादो जों दसे साथ'दों फट' क्लिक खालामदों आरोना लोगोफोर लोगो मोनसिगोन समा आलदा हाजोनि एम्फौ समाव नै ससे थाबायबाय आरोना जों बैयावनो बुस्थुआ दुगैग्राया ससेल'सै नै थाबायनो बांगालफोर गानलांगासिनो बांगालासो बाव गान नामा बेनो दुगैनांसिगौ बिदिनो जोंबो दुगैनोसै उफाय गैला बेजों थांनांगौ आरोना दा सासे लोगोजों फैफिनलायबाय आरोना डाबल फैखायो आहा फाग्लासो जागोन नै फाग्लासो जागोन नै माबायदि मोनदों नोंथाङा फैनानै सिं गाज्रि मोनदों होनदों दा लोगोफोर जों दुगैग्राखौ नायहैगोन र' मानसिफोर बांगालफोरसो दंला नामाथाय नायग्रोनोसै र' जोबजासिम नाय आरो थांदों बैनो जायगायाव सफैबाय आरोना दा ओरैनो थानांलागासिनो नुबाय मालायखौ नायबाय था होनदों गैया नायबाय था नै फट' खेबजानायखौनो एसे दुगैना फैलायबाय आरोना एसे रानखां होननानै फैफिनबाय थांफिनसै आरोना लोगोफोर दिनाबो बेनो जालायबाय माथो खालामनो गोलोम बोथोराव बेरायबाय थायाबालाय ओमफ्राय
बिदिनो नुलांबाय थागोन भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थेंक्स फर वाचिं गाइस लोगोफोर बाय बाय